देग्लाय दैजिं जागोन ना जाया खुनु थिग गैया। जागोनबो होननानै बुंदों, जायाबा जाबाबो जायाबाबो कमिटिफोर दङ नालाय बिसोरनो अयथासार गोलावखा। गामि ओनसोलावहाय दालां लावसिन होननानै बुङोब्ला चिरां डिस्ट्रिक्टआव दं। आसामावनो गैया बेफोरबायदि गोलाव दालां गामि ओनसोलावहाय। बेनो लावसिन जाना दं स्टेटआवहाय बर्थमान। दैजों खुंग्रा फिला नै बिदि जानानै दं अबस्थाया। हाराव राव हुराव राव जानानै दं। बे जाबाय बालाबारि। भुटाननिफ्राय माबा गबोनाय दैया देग्लाय नारखोफैदों ओरैहाय बुखांफैजोबनानै दोनदों। बैथ' बैखा बेबो जाबावखाला आरोबाव। दिनै बारा गोलाव बेखौ एसे खोन्थानाय जाबाय लोगोफोर। मालि बिथासिमसो थांनो नागिरदोंमोन आं। मालि बिथा फन खालामदोंमोन थांनो होननानै सासेनाव। थांजागोन ना थांजाया फनबो हमाबो मायाबो। बेखौ मोनबा बारनासो जोना हैगोन आं बेजों। एसे मोजां धामाका जागौमोन भिडिअ'आ बेखौ लोगो मोननाय मोनबा। दिनै नङा गाबोनलाय समफोरलाय जागोन जानायालाय। बारा गोलाव भिडिअ' होला। बे दालांखौनो एसे भिडिअ' खालामनानै होनाय जाबाय आरोखि। बावहायनो सुबुं अमा लादों चिरां डिस्ट्रिक्टआवहाय। लामायाबो बारा मोजां नङा। लोगोफोर दोनथ'नाय जाबाय।